आइसक्रिमा गोथाव नै गियान ज्योति फैदों जोंनाव गियान ज्योति आइसक्रिम सेलायलायदों नै बिब' बिनानाव बिब' फंबाय आब'आनो जादों बोलो नायलाय ओरै नायलाय गियान आब'आनो जादों सासेयाथ' मेंख्लं नै गैला जाजोब्बाय आब'आ जाजोब्बाय बै खिथुनिया सोला खिथुनिया गजोबसै गैला आब'आ जाजोब्बाय गैला खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान भिडिअ बराय हरलायबाय बेलासि सम जालायबाय बेलासिनि ब्लगखौ स्टार्ट खालायलायबाय आरोना सनाफोर दासो दुगैनानै फुजा आरि होनानै लाखांदों आङो ओमफ्रायो मा नायलांदोलाय अननानै भिडिअखौबो दिनैबो जोबजासिम आलासि दंफैयो हायलुरि बिहामजो दंफैयो आंना हायलुरि बिहामजो दंफैयो नायलांदोलाय सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय खामानियानो हांसोनो थोनो आंना नै गथ'जों गथायजों नायलांदोलाय अननानै दिनैनि बेलासिनि भिडिअनि गेजेरजों मा मा देखायलांनो देखायसैलाय आरो बुंनानै लादो न' एसे चेनेलखौ दा बिहामजोआ भिडिअखौ आगारबाय आरोना गथ'फोरजों दावरावथारहाय बिहामजोआ भिडिअखौ आगारबाय नांलाय खमलायथार सान्थि गैया एसे नायलायलायदो अननानै भिडिअ माने दा फार्स्ट आगारनाय नालाय बारा माने रोंजोबथाराखै नालाय ओंखायनो लासै लासै गासिबो जालांजोबगोन आरोना दा गोदानथ' नालाय अननानै थांनानै नायहैदो हायलुरि ब्लग्स दा गोदान नालाय सनाफोरा बारा रायलायनायखौ आंनि साबसक्राइबार सनाफोरा आंनि बिहामजोनि भिडिअसफोरखौबो नायहैदो आरोना अननानै नायदो एसेब्लाबो दासो एसे जाहांदों एसे लाजिनाया खमिहांदों नै बिबासै खमालाय सान्थि गैया जोंना गथ' गोनांजोब नालाय असान्थिथार दावराव दावसिथार जोंना भिडिअआनो साहा लोंसै सनाफोर गामियाव थांदोंमोन नालाय बिसोरो गामियाव थांनायखाय ओरै हाबफैदों खान्थाल लाबोफादों खान्थाल बेखौनो होफैदों आरोना गामियाव थांदोंमोन नालाय साहा फुदुंगासिनो नै आंहा साहा लोंनानै लागोनसै साहा लोंसै नै बिहामजो बिखुनजो जोंहा थिननाय गैया गथ'फोरजों सान्थि गैया आरोना जोंना थांनो ओंखारबाय डगि फैदोंनोहाय डगि म' नङा बियो डगसो म'आ गैला लांबाय मालाय हाला म' नङालै आयै आयै हनै हनै गोलै बोदो दे खिथुथिं आरो फिदिंबानो जायो अबावबासो फिदिं फैबायबा थांफानोसै आब'जों साहा गुदुं आथिङाव लुनानै लादों थिफुगोन ना मागोनथाय बिथिंजाय थांबाय बिहामजोफोरना थांबाय बिहामजो जोंबो एसे टाउनाव ओंखारलांनि फिसा खामानि दङ गाबबायल' थायोहाय बियो जे हनै स्कुटियाव गाखोनानै थाहैखाबाय थांनोनो बाय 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 मोनाबायानो 6:30 जाबाय टाइमाबो फैद' सासेया दाबो देलायखाङा हौवा थांसै मा आथिङाव मालाबानो सा गुदुंखौनो खोलैनानै लाखांलायबाय गथ'आनो नुवा नुस्लाबा दुस्थ'आनो बोरैबा गोलैगोनहाय भगबान ओरैनो टाउनसिम फैलाबायबाय जोङो न'आव बेसे थाबाय थानो खर' गरम गथ'जों गथायजों ओंखायनो दसे ओरैनो लामा बेरायनोसै ओरैनो टाउन गिदिंनानै माबा मोनसे जाहोनानै लांसै आङो गथ'फोरखौ बेलासियाव दसे ओंखारनो मोनबा खर'फ्रा एसे फ्रेस मोनोना डेलि मार्केटिं हाबफैबाय जोङो नै डेलि मार्केटाव एसे जुथा नायलाबायनि र' सेन्देल अखा बोथोराव गानग्रा सेन्देलफ्रा नै अखा बोथोरनि गस्लाफ्रा नै जि बरिया दं जाबाय नै थाथ'नांबायसो जाग्रा जानाय नै फिसा जाग्रा अखा हाथेबाय नालाय ओमफ्राय नै थिं सिङावसो हाबनानै थाबावो आरामनो
एसि सिङाव बाहेरायाव थानो हाया गरमथार अखा हाबाबो हमथार एटिम सिङाव हाबनानै दङ जोंनो बिब'आ माबा जागासिनो थिंख्लाबथ' नङा बारा गारि सालायनाय नालाय ओरै सारसनबोजोबो दसेनो गारलायबाय दसेनो ससेयाव हालायबाय हा सफैगबाय जेने थेने ड्रेस चेन्ज खालामनानै लागोन सनाफोर नै फिसाफ्रा बारा सियासै थाख्रुबनानै लाबायना जिजों दै हरलाय मा दै कारेन्ट हरलाय ड्रेस चेन्ज खालामनानै होदो दे आगैनो होनबाय जारलासो थांब्रबबाय नालाय जोंबो बेरायनो न'आव थाबाय थानो बानानै सनाफोर फैनानै ड्रेस आरि सोलायनानै लाखांबाय ओमफ्राय जि बिसिबांबा बुरजा सुनांगौ दंमोन आरोना आंना जिबो सुनानै लाखांबावबाय आङो थास' बिबार ओंख्रि जानानै मा बुंबावनो आरोना न'थ' गासिबो थास' बिबार मोनामजोब्बाय दा बुंसै आरो जाथारलाबो आं दानो जि गाज्रि मोनामखायो आरो दानि बोथोर खुनु बिसास गैया आरोना मालानि समाव माला अखा हायो जि थां सान्दुं आरो दसेनो अखा बेफोर मा मोजां साफा खालायफैनाय हनै बे सियार हुखाथियाव दोनजाया फुल होननायखौनो सियार होननायखौनो जोंना गाहायाव दोनजाला आरोना एकदम दोनखोमाजोबनांगौ जायो दसे रेस्ट लानानै संसै टाइमाबो 8थायानो जाबाय गारलायबाय नै न'आव सफैबाय नालाय जोङो गारबाय अखाया सनाफोर ओंखाम जानबाय आङो ओमफ्राय पापर एवनोसै ओमफ्रायो एसे दंबावो नै माबाया जाबा जाबाय जायाबा जाया मा होनोमोनलाय थास' बिबारा ओमफ्राय आसार लाबोफादों नै आसारजों जानोसै आसार मोनबाथाय जेबो नांखाया फिसा जोनोबो आरोना गगा मोननो नागिरखादों आरो अखा सिजानानै बोरैबा मोनबावबाय आरोना थ' आगैमोना बयबो गावसिनि जायगा बहानिफ्राय नायो खोन्थाहरबाय आरोना थ' आगैमोन गोसोखौनो बिराद गोजोननाय मोन्दों आरोना एथ' गोजान जायगासिम सहैबाय आरोना आंनि भिडिअआ माने कमेन्टफोरखौ नुनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरोना बिराद मोजां मोन्दों आरोना आगैमोन आंखौबो एथ' गोजान जायगानिफ्राय सापर्ट खालायो बा आंनि भिडिअसफोरखौ नायो थ' बेबायदिनो अनसायलांबाय था अननाय होबाय था आरो ना आगैमोन एथ' गोजाननिफ्राय नायो बांसिन सानजाहानि गोजा आरोना अदालगुरि बाक्सा मा होनोमोनलाय कलकाताफोरनिफ्रायबो नायनाय दङ थ' गोबां जायगानिफ्राय नायनाय आं बुंनायलाय गावसिनि जायगाखौ खोन्थाहरनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय बावहरनाय थाबाय आगैमोन थ' बेबायदिनो सापर्ट होलांबाय थादो अननानै थ' आगैमोना आंनि भिडिअसफोरखौ मोजां मोननानै नायो बा अनसायो थ' बेबायदिनो अनसायलांबाय था अननाय होबाय था आरोना थ' आगैमोन थेंकिउसै आरोना थ' सोमोन्दोआव आंनि गेदेर उन्दै बयखौबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरोना बयबो गावनि जायगाफोरखौ खोन्थाहरनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय बावहरनाय थाबाय आरोना सनाफोर मा रावै बुङो आरोना आं जेरै कमेन्ट खालायनो थिनदों साफ्रोमबो आरोखि ना रावबो हरालासिनो थायाखै गावनि कमेन्टखौ गावनि थंखौ हरजोबदों आरोना सनाफ्रा थ' गोजोननाय थाबाय आगैमोन बेबायदिनो अनसायलांबाय थादो आवगायलांनो हाबाय थायोलाय खोमा आरोना नोंथांमोननि अननायाव थ' बेबायदिनो मोजां भिडिअसफोर लाबोनो नाजाबाय थागोन आरोना सनाफोर बेबायदिनो अनसायबाय थादो मोनसे कमेन्ट पिकआप खालायदों आरोखि ना आङो बुहुत गोजाननि आरोखि ना सिनायस' मोनै जबानि ब्लग बिनानाव बिथाङा आंखौ आब'आ बहानि होनना सोंदोंमोन नालाय ओमफ्राय गुमैया माला फैगोन होननानै सोंदों नालाय आङो जाबाय मंगल ग्रहनि आरोना जबानि ब्लग बिनानाव आङो मंगल ग्रहनिसो ओमफ्राय गुमैया दानो फैथ'आ आरोखि ना मंगल ग्रहआव माने गोबां माने दाखायतफोर जमा जानानै दंहैथ'योनो बेखौ माने एसे सासन खालायगासिनो दंनो आरोना आं मंगल ग्रहनि जबानि ब्लग बिनानाव आंखौ सोंहरदों नालाय कमेन्टआव आब'आ बहानि गुमैया माला फैगोन होननानै थ' आङो एन्सारखौ होबाय आरोना बिथांनो आं मंगल ग्रहनि ओमफ्राय गुमैया मंगल ग्रहआवनो दङ बेबो एसे जुद्ध नांगासिनो दं आरोना फैगोन बावैसोनो फैगोन नुगोन र' जेबो नङा आगैमोन ओरैनोसो जंखायदों आरोना बेयो आंनि बियावजालिसो गामिनि जोंहा गामिनि लालियाफारानिनो जमाखा ओरैनो जंखायदों आरोना बियावजालिखाय जेबो साननो नाङा ओरैनो सोंहरदों आरोना आंखौ ओरैनो बहानि आब' नोङो होननानै बिब'सो जायो आंसो बेखौ बिब' जायो आरोना ओंखायनो आं ओरैनो बिनानाव होनफ्लाबाय आरोना गावबो कमेन्ट हरबाय नालाय ओरैनो जकिं खालायबाय आरो गाज्रि मोननो नाङा जोंहा गामि मोनसे रिखा आरोना जबानि ब्लगजों आंजों थ' गाज्रि मोननो नाङा ओरैनो एसे जकिं खालायबाय आरोना सनाफा दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला आरोना बावनो दोनथ'नोसै जायफ्रा नायनो मोजां मोनो बेखिनि सेयार खालामनायखौनो अननानै नायदोलाय आरो जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोसो गोरबोनिफ्रायथ' गुड नाइट सनाफोर गुड नाइटबाबो गाबोन फुङावनो आगारनाय जागोन खोमा आरोना बे भिडिअखौ बाय बाय आंना फिसाजो उन्दैनि आखला माबायदि नै सेस गारलाजोबो माने सफ्फा खबारखौ नायनो हाया बियो दुगियानो लाजाया नालाय सेस गारलानानै दोनजोबनायखौ नुवाखै बेसे थिखोनो आरोना बिब'आसो थिखोबाय थानांगौ जायो नुवाखै आरो थिखोफिन माबाबावगोन बे गारबावगोन बे बिब'आ थिखोबा